हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलसिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरोना बेनिफ्राय दायो जोङो नै थास' आथिं सायनो नागिरदों आरोना हेनाजों आं सायगोन आरोना हेनायाथ' सायनो रोङा नालाय सायगोन नोंबो सायनो रोङा नालाय बेनिफ्राय जोङो सानैजों थागोन आरो बेनिफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो आरोना थ' बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै हायाव दोनना लानोसै बेनिफ्राय बेखौ सायनोसै ना सायनो सोलोंसै सायनो नायनोसै नोंबो लोगो जानो मानगोन आंखौ माना माथोलायनो सायनो लुगैनानै दाउ हमनो नागिरदों नै जोंहा लोगोफोर दाउखौहाय माने फानहरनो थाखाय हमनो नागिरदों आरोना नै थिं सायाव दंजोबो नै गासिबो माब्रै दङ थिं सायाव नैबे माब्रैखौहाय हमग्रोबाय आरोना नै थिं सानि माब्रैखौ हमखांबाय नै बेनिफ्राय आरो दा हमबावनांगौ हमहैबावनि र' बावनोसैलायखौबो नै ज'नो गासिखौबो खाजोबना दोनबाय आरोना नै बिथिंजायबो नै ओमफ्राय नै बिथिंजायबो खाना दोनदों बेनिफ्राय माने बेखौहाय गाबोनसो फानहैगोन आरोना गाबोन सानावसो दायो हराव हमनानै दोनखाबाय गाबोन सुक्रुबार हाथायाव फानहैनोसै फायखारिनो हैनोसै आरो माने दाउ बुथारबाय नै थास' आथिंजों जानो बेनिफ्राय नै बेसर सायनोसै आङो बेसरखौ भाजि एवना जागोन आरोना नै जोंहा माम्मिया मेगि जालायबाय आरोना माम्मि आयौ बाब फुङावनो सिखारनानै मेगि जालायबाय आरोना माम्मि आयौ बाब नै जोंहा मैयानि दाउ हमनायखौहाय दायो हमजोबनानै लाना थांसै आरोना मनायाव सोनानै हाथायाव लांसै नै जि एकदमबारे माबाजोब्बाय हेबजोबनानै थाबाय नै खानाया नै मासे हमदों आं आखायाव बेनिफ्राय हाथायाव आं थांला आरोना ओमफ्राय माने फायखारिजों रायलायना फैखानाय नालाय रानि बिफाया होना फैसिगोन सुनाय नायनोसै आरोना न'आव सेर दं नालाय नै सुनानै लानो थांसै नै दाउखौहाय सुखांजोबनानै सोनानै लाबाय आरोना बेनिफ्राय नै बेखौहाय फानामोन आरोना नै जि अन्थाव बाथावनो बेनिफ्राय माने बिराद दिगदार खालामदों बेनिखायनो माने फानसिगोन आरोना दाउखौहाय जोंहा नङाबाथ' फानामोन माने नायनो मोजांथार नुयोना दाउफोरखौहाय न'आव थाबाथाय बेनिफ्राय माने बेखौहाय सुनानै माने 6.5 केजि जाबाय आरोना No, हमदो लाना थांदो हाथायाव दाना ओंख्रि संनोसै आङो नै
बेसरबो भाजि एवगोन बेनिफ्राय नै थास' आथिंजों दाउखौहाय संसै नै आंनिया थास' आथिं ओंख्रि संनाया मोनबाय आरोना लोगोफोर नै जाबाय बेनिफ्राय नैबेयावहाय लाइ भाजि एवनायाबो जाबाय नै ओंखाम जानोसै दानिया आनारस खानोसै जोङो दानिया लोगोफोर नैबेयावहाय आनारस दङ नै आनारस बिफाङानो ओइनि आनारसआ मोननानै दङ जि गोमोन जाना थाबाय माथो नैबेनो आरोना आनारसआ खानि र' आङो नै जि गिदिरखा नै आराम जि गिदिरखा दुमफाफानो इनिया मोनगोन ना मोनाखैथाय मोनबाय खोमाहाय इनियाबो मोनबाय नै इनियाबो मोनबाय नै खानोसै नै इनिफ्राय माथो बिफाङाव फांथाम मानि दङ नै फिथाइयावहाय माने बिफाङानो फांथामखा नै जानो मिन्थिया माने बिफाङावहाय माबायाव फिथाइयावहाय माने थाइसेल'सो फांसेल'सो थायोमोन नालाय नै बिफाङा ओमफ्राय नैबेयावबो फांनै दङ नै खानि र' इखौबो आयौ बिफाङानो फांथाम फांब्रै फानो फांथाम फांब्रैथार नै आयौ बिफाङानो मोनसेयाव फांथाम नैबो फांसे फांनै फांथाम फांब्रै फिसासो आरो फिथाइया बारा गिदिर नङा ओमफ्राय नै बै थाइसेया गिदिरसिन नैबे थाइसेया गिदिरथार नै थांसै दाना हेना खाजि लगायना जाहैयो लेमनोसै नै दानिया थाइसेखौ हालायलायला जोङो थाइसेखौ हालाना हेना बेनिफ्राय नै थाइसेखौल' हाबाय आरो थाइसेखौल' जानोसै बेनिफ्राय थाइसेखौ गाबोन जानोसै माने जादों ना जानोसै दानिया नै गोथाव बरिया गोथाव रानियालाय 만져봐 지나 만져봐 ini cuma kamu coba aku tahu kalian enak ini mandu ya mandu salah mau banyak abang
जानो हाला ओरैबायदि गोखै जाजेननायाव गोथाव मोनदोंमोन मानोना जोङो गोखै मोनलांथारबाय एकदमबारे गोखैथार जानो हाला गोथावानो नङा बारा गोखै जाबाय लोगोफोरनि जाजोबनो हादिया जोङो गथ'फ्राबो जाजोबनो हादिया गारजानायसो जासिगोन जि मोदोमखादोंमोन मोदोमनाया खिन्थु टेस्टिनो बिफाङाव मोनलायनाय नालाय गोदैथार जागोन होनना सानदोंमोन ओमफ्राय एसे खैरोम दैरोम आरोना जायै जायै जानानै गोखै मोनलांबाय दायो रानिया आखाइ सिङाव दैलायनानै जिरायनो नागिरनाया लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो आरोना बाय बाय बिदिब्ला लोगोफोर